Lain थानानै मा मोनदों? मोजां मोनदों। माला मोनजागोन खामानि लाइन आजांगोन। दाखौ लोगो मोननानै जों जोबोद मोजां मोनबाय। आरो जों हिन्स लानोसै एसे। बे हिन्साम सिनग्राखौ एसे देखायना। मानसि गोथै जाग्रा नुखायो। हेलौ लोगोफोर, आंनि इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बरनाय जाहैबाय। थ' दायो जोङो कलेजनिफ्राय प्रग्रामाव थांनो नागिरदों आरो लोगोफोर। दिनै लास्ट प्रग्रामा ओमफ्राय नै जोंना बड'लेण्डआ गंब्रै नै बड'लेण्ड बास। गंसे गंनै गंथाम ओमफ्राय बैयाव गंसे दंबायो नै। कलेजनि थांसै आरो दिनै माने कलेजसिम थांबा एसे इन्ट्रेस्ट जायो आरो ना ज' थांनायाव। थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनो नाङा, जोबजासिम नायलां, भिडिअआ इन्ट्रेस्ट जागोन। दिनैनि नै ओरै लोगोफोरबो दङ जोंना इनसामनो नै। हेलौ होनना हो। लिडारनो नैबे लिडार। ओमफ्राय नै ओरै लोगोफोर दङ। हेलौ होनना हो। थ' लोगोफोरजों ओरै सिख्लाफोरजों एसे रायलायहैनि बिथांमोना मा ओंख्रि जाना फैदों। Udah लोगोफोर मोनफैबाय नै जोङो ओंखारनोसै दाना। भिडिअ थाबानो होनलाय नै। ओंखारबाय नै लोगोफोर, बिराद भिर दिनै मानसिफ्रा लास्ट ना प्रग्रामा। बादाम। Ini badam, kodo badam. 10 taka. 10 taka. Hari taki. Jalpai achar. Kodo ita. 10 taka. थ' लोगोफोर जों सिङाव मोनसे जोंनि बासा बेनोमोन। ओमफ्राय नै सिख्लाफ्राव फैगासिनो जोंनिया। लाइन जानोथ'। जों सिङाव हाबलांनोसै लोगोफोर, लाइन जानांगौनो। जोंनि बासा बैनोमोन नै। ओमफ्राय माखासेया सफैथ'वाखै। जों सफैग्रोबाय। फैगासिनोसो दासो। लोगोफोर लाइन। दायो लोगोफोरनि सिङाव हाबबोबाय। ओमफ्राय नै सिख्लाफोर लाइन थाबायगासिनो। सिख्ला थाया दे एसे नुजादोब्रा दे नै। बिथाङा गाव खिथायनो रागाजों एसे नै। हेलौ हाय होनना होदो। हेलौ हाय नामा? जाबाय थुदोंमोन दा नुसिगोन। दायो नै ओरै लाइन थाबायगासिनो। बेयाव थांनानै जानायनि मेल कुपन लायनांगौ लोगोफोर। थांग्रोमोन ना जोङो। लोगोफोरजों मेन स्टेजआव थांसै। बैयाव नै कुपन लादोंमोन, बेयाव ओंखाम जानायनि मेल कुपन, बेजोंसो ओंखाम मोनजायोना जोङो दा। ओमफ्राय सिख्लाफ्रा थाबायलांग्रोबाय नै ओरै सिगाङाव। सिख्लाफोरखौ एसे देखायनो सानदोंमोन आङो। थाबायलांग्रोबाय, दा देखायसै र'। लोगोफोरजों दायो ओंखाम जानो नारबाय आरो। ओमफ्राय लाइना नायदों नै, आजां मानसिखा नै। ओरैबो नायदो सिख्लाफोर लाइना माला मोनजागोन दा खुनु गेरेन्थियानो गैया आरो। ओमफ्राय नै हारसिं दुगाव। हेलौ होनना होब्रा दे। लाइनाव थानानै मा मोनदों? मोजां मोनदों। माला मोनजागोन खामानि लाइना आजांगोन। थाबखाव एसे आहा। थ' लोगोफोरजों लाइनावबो थागासिनो जोङो। ओमफ्राय बिराद बिहिर मानसियानो। लोगोफोर ओंखाम जानाय लाइनखौ नायदो नै, आजां बिहिर। लोगोफोरनि खिबुं नायदो लाइना बेसेबां जानो। आयौ ओरैबायदि मानसिखा आरो। जों दायो लाइनाव थागासिनो नै, मोननो बारा गोबाव गैला। लाइ लोगोफोरनि मोनजाबाय ओंखामखौ जाग्रोनोसै। ओमफ्राय जों ओरै थांफिनसै। जाखांबाय लोगोफ्रा। मालाबा हाबो आसुफ्रा पात्ताखौ मोनाखसै। थ' जासोग्रोनोसै लोगोफोर, बिनि उनाव लोगो मोनफिनगोन।
लोगोफोरा ओंखामखौ जाखांना फैबाय ओमफ्राय नै आसलफ्रा दाबो मोनजायाखै बहा गोमानानै थाया बिसोरो जाखांना फैगोलायबाय ओमफ्राय नै दाबो लाइनाव दङ ओमफ्राय लाइना जि गोजान दाबो ओमफ्राय सिख्लाफ्राबो नै सानाव थानो बागुलायबाय खोमा दाबो मोनजाया लाइना लोगोफोर दाबो जि गोजान लोगोफोर आं गय जाहैगोननि ओंखाम जाखांनानै गय जानाय हुदा दङ ना लोगोफोर दा ओंखाम जाखांनानै गय जाबाय आरो गय जाबाथाय एकदम बोरैबा मोनथारो गयखौ जाखांबाय जोङो ओमफ्राय प्रग्रामावसो थांबावसो जोङो एसे नायबावसो जोंथ' दानो थांखानाय नङा नालाय एसे नायबावसो जों प्रग्रामखौ मा जायो एसे देखायबावसो लोगोफोर लोगोफोर जों गान खननायावसो थांबावसो लोगोफोरनि बेयाव गोबां बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान फालिनायजों लोगोसे दिनै जि सावरायनाय हाबाफारि लादों बेनि गासैबो दैदेनगिरि बिथांमोन बे हाबाफारियाव इएम बिथांमोन एमएलए बिथांमोन एमसिएलए बिथांमोन गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनिफ्राय बाहागो लानो हानाय भुपेन नार्जारी सार कटन इउनिभार्सिटिनिफ्राय बाहागो लानो हानाय फुकन बसुमतारी सार आरो बेवहाय बाहागो लानो हानाय माखासे लिरगिरि बिथांमोन प्रफेसर बिथांमोन दिनै जोङो प्रग्रामाव आदा एमजे एनिथिंखौ लोगो मोनदों एनिथिं एमजे ना गाबोन फादों एनिथिं एमजे दा आदाखौ लोगो मोननानै जों जोबोद मोजां मोनबाय आदाजों हेन्सेल लानोसै एसे माबानि जों सेमागुरिनि आदा कलेजनिफ्राय फैदों दिनै बास गंब्रै फैदों नालाय बास गंब्रै नोंसिनि कलेजनिफ्राय सिख्लाफोर सेंग्राफोर ज' फैदों टिचारफोरबो फैदों नामा टिचारफोरा गारिजोंसो फैदों लोगोफोर नै जोङो आदा प्रकाशखौ लोगो मोनबावबाय हाब नों बिराद गोजौथारब्रा औ गोजौथार आं गाहायथार माथो नोंनि खाथियाव थानो समाया गोजौआना जौसिन जाबाय एसे मा जानानै जोबो आदा मा नाम मोनलाय चेनेल नामा रिंसार आरबि बिटिवाइ रिंसार आरबि बिटिवाइ जोंना आस'खौसो लोगो मोनलायबाय फैयै फैयै नैबे बड'लेण्ड बास स्टेन्डनि खाथियाव हेन्डसामसिन नुलाय हिनजावसिन नुवाखैबा बे हेन्डसामसिनग्राखौ एसे देखायना मानसि गोथै जाग्रा नुखायो औ दे नाम्बार दंबाय दा ओमफ्राय नै आसल नाबायगा बेनो आसल नाबायगा मानसि गोथै जाग्राफोरनिसो नामाथाय मानसि गोथै जायो बेयो फैसा गावैसो दं दिनै हिनजामसिन नुदोंब्रा ना फुरा हिटखा आं देलायाखै खानायल' बोदों आं लिंसारमोनाबो आखाया नै खानायाबो हिनजावसो बोना हरनायसो दासो फुरा हिनसाम अबे नुलायना हिनजावना आंना हिनजाव गोसोनाय गैयाना हाबा जायोना मानसियाखो हाबा जाहैबाय औ थिनालियाव हाबा जाहैबाय जों दानो गोसोथ'आ आंखौ दानो दालाथ'सो होनो मानसिफ्रा ओंखायनो दाबो आंनि फेमिलिफोरनो हिनजाव देखायनो थिनबाबो देखायनो हायाखै आङो दानो देखाया काहानिखौ खिन्थानांगौब्रा एसे नोंनिखौ आं मालाबा भिडिअनि गेजेरजों फोरमायना होनो नागिरखादों र' एसे आंनि दुखुखौ नायनो लुबैदों सोरबा एसे देखायना होनोसै आंखौ दुखुखौदि जोंना बसा जानला मोनला जालाबाया आंथ' जाखाया देन्जारसो खालि मिनि खुसिल' थाखायो नालाय जानांगोन सानसे समबार 50K थांबा मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ रायलायनानै लाबोनोसै आरोना इउटुबनि गेजेरजों बारा गोबाव नांला खुंफोरनो जासिगोन हायोबा बे ओरै हारसाफोरनिखौ दांबालां खालामना होजोब थाब-थाबनो जाहाथे नोंसोर आंनि मन्थ्र खोनासंनो मोनो आरोना गोसो गोथार हेन्डसामखा दिनै बरिया जाहोनसै होनलाय मोदानलायनायनो फार्स्टआव मोदानोथ' आसलनि अननायाव हाबमोनलायबाय नै जा आग्लासो आसल थाबाथाय आरो मा जायो जायियानो गैला होनलाय जायियानो गैला आक्रमन जाजोबखायो गासिबो जायगायाबो बेनिखा होनबा सिफिग्रासो मोननो गोदो सिफिग्रासोमोन सिखोदलाजोबो मोननो बेयाव वालाव बै दैयाबो खिबु गार्डेन सिनेकआव जों बेरायदों गार्डेन सिंगेलसो नालाय आं सिंगेल जोङो आसला नै हिनजाव गैजायै मानसिखौ खन्दा बोराय होनना मिथियो खन्दा बोराय बुन्दाफोर गोजासो बुन्दाफोर नालि लाजाखाया हासुनो ओंखारनाया अभारटेक जाजोब्बाय आसला फेमिलि लोगो मोनलायबाय होथारलायबाय फरसुट नै मिनिल' आं
मानसिफ्रा नायदों लोगोफोर गम्भीरखा आरोना दिनै लास्ट प्रग्रामनि ओमफ्राय नै जोंना आसलजों फट' शुट सोलिगासिनो सामखा नै फेमिलियानो जोबखाया लोगोफोरजों बेनिफ्राय ओंखारसै आसलखौ गोसो गोथारै जों बिदाय होबोबाय दा ओंखारलांसै जोङो लोगोफोरजों दाय थांनो नारबाय आरो नै बेलासिबायना एसे ओमफ्राय नै जोंना बासआ फुल जाबाय जायगा गैयाब्लासो गाखोनो ओमफ्राय दंबायो माखासे थाबबाय जाहैदों ओरैबो दं नै जोंनि बासआ जों दायो बेयाव गाखोनोसै लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ बारा गोबाव खालायनो सानाखिसै आङो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन जों दा थांगासिनो दं saya sama dah bakal jadi seluruh. Hei, nonton apa pun sana. Lo, nonton hangasnya mana? Hangasnya mana? Hangasnya semua siapa orang gila. Kita semua suruh ini wen.